दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं तिलिखां ब्रह्मआ। बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गोख्रोङै बुंदों आरएनबि देहा फाहामसालिया जेराव दं बेयावनो थागोन। আৰু এই হস্পিটেলটো কলৈ নাযায় এনে এটা ইস্যু বনাই কৰি আছে ৰূপনাথ ব্ৰহ্ম হস্পিটেল ইয়াতে থাকিব। आरएनबि फाहामसालिनि सायाव एबसु बर' हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघआ गोसोखां बिलाइ दैथायहरदों। हिडिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबोआव आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लादों। क'क्राझारनि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव आईटीआईखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवनानै होबाय। मरिगाव जिल्लानि सिङाव खुंनाय मुंदांखा जर्नबिल मेला फालिनायाव बर'फ्राबो बाहागो लाफादों। कंग्रेसनि गर्जन मुसाहारिया आरएनबि देहा फाहामसालिनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। इएम अरूप कुमार देआ बुंदों क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिखौ लानानै सोमावसारनायाव सासेबो रायजो राजाफ्रा गैया। फार्मासी সকলেই বেছি ফাৰ্মাচী দোকানদাৰ বিলাকে ধৰ্ণা দি আছে। ৰাইজ ক'ত? ৰাইজটো আমি দেখা পোৱা নাই। खाग्राबारि बियाबदुलाराय बाथौ गौथुम आरो कांखैमारि गामिनि बाथौ समाजा जथाय रुफाथि मायथाइ फालिनायखौ खुंदों। क'क्राझाराव कालचारेल हेरिटेज एन्ड कनभारसेसन अफ आर्टिफेक्ट्स मिउजियामनि सायाव सावरायदों। अदालगुरिनि बेरगाव गोजौ फरायसालियाव गुणोत्सव खुंनाय समाव मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ नायदिंहैदों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।